गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ मुलुगनि हायनारिफोरनि बादायथिलि मिस वर्ल्ड 2020 नि बिमुंखौ पलेन्ड हादरनि केर'लिना बिलास्काया देरहासार जानो हाबाय। महरनि रानि केर'लिनाया मिस वर्ल्ड बिमुंखौ देरहासार जाना मुलुगाव गावखौ जारिमिन रनसायनो हायो। मख'नो गोनांदि बिनि सिगांबो बिथाङा गोबां समायना बादायनायाव देरहासार जानो हाबोदोंमोन। मैया बुधबारै गुवाहाटी नोगोरमायाव थानाय बर' थुनलाइ आफादनि समाज थुनलाइ हारिमुआरि मावथांखिसालियाव मिरु बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि मोनसे मावसुमा मेल खुंफुंनाय जायो। बे मेलाव गुबैयै फैगौ एप्रिल दानाव खुंफुंजानो गोनां बिसानि फर बड' फिल्म एवार्ड्सनि सायाव सावरायनाय जायो। बे मेलाव फैगौ फर बड' फिल्म एवार्ड्स सेरेमनिखौ बाक्सा जिल्लानि मुसलपुराव खुंफुंनो थि खालामनाय जायो। लोगोसे एवार्ड सेरेमनि जोबनायनि उनावनो शर्ट फिल्म कम्पिटिशन खुंनायनिबो लाहार फाहार खालामनाय जागोन होननानै बिथांखि लायो। मख'जाथावदि बे मेलाव मिरु बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि गाहाय नेरसोन मुरसिक गुरु पबित्र बर', प्रडिउसार एस'सिएशननि आफादगिरि पंकज लाहारी, गाहाय सुजुगिरि जेसास केरकाटारि, बोसोनगिरि देबेन ब्रह्म आरो गोबां माननि गेदेमा बिथांमोना बाहागो लायो होनना मिथिनो मोन्दों। आसामाव रायजो जानाय आदिबासिफोरखौ ट्राइबेलनि गनायथि होनांगौनि दाबिजों क'क्राझार मागुरमारियाव आसिया बिजेपि गो बेक, हेमन्त मुर्दाबाद, आसाम सरकार हाय हाय स्ल'गानजों गोख्रों खुदिसारनाय दिन्थिफुंदों। गोख्रों खुदिसारना खौरांगिरिनि सिगाङाव आसामनि आफादगिरि स्टिफेन लाक्राया बुङो दि आसामनि खुंथाय गोहोआव थानाय बिजेपि सरकारा आदिबासिफोरनि गोलाव समनि दाबि ट्राइबेलनि गनायथि होनांगौनि दाबिखौ दिनैसिमबो मावफुंना होआखै। लोगोसे आसामाव आदिबासिफोरखौ लाना गेदेर राजखान्थि षड्यन्त्र सोलिगासिनो होनना रोखा बुंथियो। आदिबासि हारिखौ थाबैनो एसटि थिसननो आसिया गोख्रों दाबि दैखाङो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिजनी दख'रा एबसुनिफ्राय मोनसे गोनांथार फोसावनाय। बिजनी दख'रा एबसुआ बैसागुनि आगु मावबादा खुंनो थियारि जादों। बिजनी दख'रा एबसुनि बानजायनायाव फैगौ 20 मार्चनिफ्राय दान मोनसे बर' हारिनि दोरोङारि दामजु फोरोंथाय मावबादा बेखेवनो थि खालामनाय जादों। बेयाव बर'नि दामजु खाम, सेरजा आरो सिफुंनि फोरोंथाय होनाय जागोन। सोलोंनो गोसो गोनां नोंथांमोनखौ बेनाराव होनाय जानबुं नम्बराव सुला लानानै मुं थिसनलाइखौ लांनो खावलायहरदों। फोरोंथाय बादाखौ दान मोनसेनि थाखाय होनाय जागोन। साफ्रोमबो सोलोंसाया मुं थिसननायनि थाखाय 500 रां होनांगोन। सोलोंसाफ्रा दान बान्था होनांनाय नङा होनना मिथिनो मोन्दों। ससियेल मिडिया आरो खौरां बिजोङाव दासान्दि गोबां चर्चा आरो भाइरेल जानाय क'क्राझार बिएड कलेजनि सायाव फिनजाथाय होदों अएसटि सांग्रां ब्रह्मआ। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि अएसटि सांग्रां ब्रह्मआ क'क्राझार बिएड कलेजाव फरायसाफोरनि मुं थिसननायनि बिथोनलाइ ओंखारनायनि बागै गावनि सायाव खौरां बिजोंनि गेजेरजों नंखाय खौरां फोसावनायनि थाखाय पृथ्वीराज नारायण देब मेशनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव गसर थिसनबाय होनना मिथिनो मोन्दों। बर' फिसानि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर'नि फिसा सासे उन्दै बैसोनि हौवासाया जी टिभि श'नि लिटिल मास्टार 2022 टप 15 अडिशनाव सायख'जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सांखारि गामिनि थागिबि उपेन नार्जारी आरो जिर'ना उनु नार्जारीनि 9 बोसोरनि फिसाज्ला नबजित नार्जारीया दासान्दि सोलिबाय थानाय मुंदांखा जी टिभि श'नि लिटिल मास्टार 2022 टप 15 अडिशनाव सायख'जादों। जोबथा खौराङाव दङ देग्लाय ओएचएस आनजाद लिरग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आसाम सरकारा गोजोनथाव खौरां फोसावदों। मैया आसाम बिधान सभानि गोनांथार बाजेट जथुमाव थांखि लानाय जादों दि ओएचएस आनजादाव जायफोर फरायसाफ्रा सेथि मासिम मोननो हागोन साफ्रोमबो फरायसाफोरनो आसाम सरकारा स्कुटि रानना होगोन होनना फोसावदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।